बेनो जाहैबाय खाम्फा सारनि न'। बेनो आरोना बायद' प्रमिला रानिनि न'आ। खुलुमबाय लोगोफोर, दा जोंनिनो पलिटिशियान लिडारफोरनि माने जोंनि बिटिसिनि राजखान्थि गेलेग्रा एमएलए मन्त्रिफोरनि न'फोरखौ नोंथांमोना नायदो। माने बिथांमोननि न'आ बेसेबां बाजेटनि जाथाव। दा नोंथांमोना रावबानो नुवाखै, हाग्रामानि न' नुवाखै, खाम्फानि न' नुवाखै, अरुप कुमार देनि न' नुवाखै, देरहासारनि न' नुवाखै, प्रमिला रानिनि न' नुवाखै, प्रमद बर'नि न' नुवाखै, रावबो नुवाखै। नाथाय जोंहा फंबाय सिया कुइन चेनेलनिफ्राय गोबां मानसियानो बिथांमोननि न'खौ नुदों। माने बेसेबां गिदिर बिल्डिं। दा नोंथांमोना नायलांदो, बिनि उनाव खनसे सावरायफिनसिगोन। हेल' एभ्रिवान, वेलकाम बेक टु सिया ब्लग्स। स' नोंथांमोननि पलिटिशियानफोरनि भिडिअ लाबोनो थिनबाय थानायखाय आं दिनै लाबोबाय आरोना नोंथांमोननिसिम। स' आङो दा फार्स्टआवनो आङो हाग्रामा सारनि न'खौ देखायनोसै नोंथांमोननो, ओमफ्राय ओरै लाइन लाइन सोरनिखौ देखायलांनाय जायो नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ जोबजासिम। स' बेनो आरोना हाग्रामा सारना न'आ, नायनो हागोन। नै ओरै लुगासिनो बाव नै आइफेल टावारफोर बायदि। बे जंफारावनोथ' मा जागोनथाय नाहरग्रा सिल्ला। नुबाय दा नोंथांमोना नायनो होनबाय थानाया। बरिया हेपि। नुहुरनायानो आरोना गोथां कालार न' नुहुरनाया बे सार अरुप कुमार देनि आरो। दा आं मोजाङै देखायनि, आं दा फ्रन्ट केमेराजोंसो खेबदों नालाय, बेक केमेराजों खेबनानै एसे मोजाङै देखायनि। बिसिनाबो गार्ड दङलै, स' नायहरनो हागोन। बेनो आरोना सार अरुप कुमार देनि नैबे एनआरएल पेट्रल पाम्पनि अपोजिटआव आरो न'आ। नायदो बरिया, नायनो हागोन। बिसिना नाथाय मन्दिराबो बिराद गिदिर नुबाय। फुजा बिराद गिदिर गिदिर जायो बिसिनाव। दुर्गा फुजा, कालि फुजा, माबा माबि फुजा बिसिनावनो जाजोबो आरोना। बेनो आरोना सार अरुप कुमार देनि न'। जोङो दा एबार खाम्फा सारनिखौ देखायनोसै। ओइलाय खाम्फा सारनि न' बियो। बरियाखा। बेखौथ' गोबाङानो नुखागोन बिसिनि न'खौ। नैबेयाव फैबा जेब्ला बावथ' मिटिं जाबाय थाखायो, बिपिएफनि, इउपिपिएलनि, बिजेपिनि गासिबो बावनो जाजोबो। होमबानो बेखौ नुखागोनखा बे न'खौ। बेनो जाहैबाय खाम्फा सारनि न'। बिटिएस सेक्रेटारियेट अफिसखौ देखायफानोसै आरो आं नोंथांमोननो। नायनो हागोन नै, वाट आ भिउ, वाट आ बिउटिफुल। वाव, नायनो हागोन नै बिसिबां समायना नुदों। नायनो हागोन नै भिउखौ। नायदो सेक्रेटारियेट अफिसा। बे सेक्रेटारि अफिसावनो माने बिटिआरनि गासै खामानिनि, साख्रि मावनायनि, थिखा मावनायनि गासै खामानिनि फाइलखौनो माने बेयाव पास खालामनांगौ आरो, होमबासो खामानिया जायो नों बयनियाबो। बेनो जाबाय बिटिआरनि सेक्रेटारि अफिस। नै गेटआ बेनो, बेजों हाबलाङो। दा बेयाव खामानि गैयाबाबो बोरै हाबि। दै गलाय लोगोग्रा बानायबावबायना आरो नायनो हागोन। दानिया जों थांनोसै गुबुन पलिटिशियान लिडारफोरनि न'खौ देखायबावनोसै। दा बै न' जे नुहुरदों बेनो मन'जाइला सारनि न' आरो नैबे ग्रिन वाला। बे नुबाय नोङो सैमाया माबायदिखौ फिसियो। माबासोना बेथ' नायलाय, माब्रै दोन्दोंमोनलाय बेखौ। देनजार अरखायो बे, अरबाथाय गारखाया, जानो बायदि नायखाबाय नालाय। बेजों दाबो खमलायनांगौबा हानाय नंबावा। मोनथिया नोङो, जों सानैबाबो हानाय नङा बेजों खमलायनांगौबा। देनजारसो सैमायावलाय, नै जानो बायदि नायखाबाय। लोगोसेना जोंहा मोजाङै खेबनो हायासैलै मोखांथिंबो। मन'जाइला सारनि नङा आरोना बे। फुरा वाल जोबखानाय, नायनो हागोन। थाला थाला थिन थाला।
नैबे जाहैबाय रिउरिवासानि न' आरो नायदो नै नोंथांमोना बेलाय बे जाहैबाय रिउरिवासानि न' नायनो हागोन स' एबार नोंथांमोननो बायद' प्रमिला रानिनि न'खौ देखायनोसै आङो नैबे गलाब कालारनि वाल नुदोंना बेनिफ्रायनो स्टार्ट आरोना बिसिना बेनिफ्रायनो स्टार्ट बै न' नुनाया बिल्डिंआ फ्रन्टसिंजायबो देखायगासिनो बिसिना गार्डआ दंना गैयाथाय दिनै र' नायनि बोरैबा बोरैबा गावखौनो जासुस बायदिबो मोनबाय बोरैबा बोरैबा गावखौनो सिखाव सेरेब टाइपबो मोनबाय आङो बे भिडिअखौ बानायनानै बेनो आरोना बायद' प्रमिला रानिनि न'आ दिनै गार्ड गैया बेना गार्ड गैया गार्डआ लोमजादों ना मादोंथाय नालेंखरबो दं हनै मालाय डाइरेक्ट हानहरबानो मोनो बायद'आ बेनो जाहैबाय बायद' प्रमिला रानिनि न' बेयो बे जाहैबाय देरहासार सारनि न' नायनो हागोन नै बरियाखा न'आ बे उनथिंजायनिफ्रायनि भिउ बे एबार नोंथांमोननो प्रमद बर' सारनि न'खौ देखायनोसै जोङो स' गाइसमोन बे नुहुरनायानो आरोना प्रमद बर' सारनि न'आ नायनो हागोन गार्ड थाग्रा उनावसो लुखोगोन बे बिल्डिंखौ ओरैथिंबो दा न'आ फिसासो सारना नर्मेल न' बायदियानो आरो टाउनाथ' देनजार गिदिरखा प्रमद बर' सार थाग्राया दा बे आरोना न'आव अरिजिनेला बेना नायहरनो बे आरो सिङावबो गेट दंबावो दा नोंथांमोना जोंनि बिटिसिनि पलिटिसियान लिडार्सफोरनि न'खौ नुनानै बोरै सानखो माने बिसोरनि न'आ बेसेबां लाखनि जायो लाखनि ना कररनि बुजि मोनदों नोंथांमोना दा बिसोरनि न'आ नुनायाव माने बिसोरनि बिल्डिंआ लाखआव फैया करराव फैयो माने 1.5 करोड़ 2 करोड़ 3 करोड़ लागि थांनो बायो सोरनियाबा माने 2 करोड़ खम माने बिसोरनि न'आ 2 करोड़ बाजेटनि न' नंगौना माने सासे IPS डक्टर इन्जिनियाराबो रिटायार समहालागि बेफोरबायदि न' लुनो हाया मोजां IPS IS इन्जिनियारफोरा बेफोरबायदि न' लुनो हाया रिटायार समहालागि जायबायदि मानसिया बेफोरबायदि जोंनि एरियायाव न'खौ लुनो हायो होमबा बेफोर फैसाखौ बिसोर बहानिफ्राय मोनदों बिसोरनि दरमाया मा जायो मासाव MLA नि मन्थ्रिनि दरमाया मा जायो 1,20,000 बा 1.5 लाख मासाव 1.5 लाख करेबा बोसोरबायाव बिसोर मा मोनो बेसेबां फैसा मोनो बिसोरो आरो जानाया आरो गारि मथर सालायनायनिया गथ'फोरनि खरसाफोरा माबोरै मिलायनाय बिदि 2 करोड़ 3 करोड़नि न'खौ माबोरै लुनो हायो बिसोरो दा नोंथांमोना मोजाङै सानना नायदोंना बिसोरो बुङो माने पलिटिसियान लिडार्सफोरा बुङो माने गोरिबनि खोथा गोरिबनो ओरै थोरै होनांगौ ओरै थोरै मोनाखै जों होगोन होगोन सोर होखो गोरिबनो होदो ना गावसोर लादो नोंथांमोना दा बिथांमोननि न'खौ नुनानैनो बुजिबाय जानांगौ